नै सनाफोर जोंहा बैसागो सोरानि जोंहा दिंखिया भाजा अमा बेदर मैथा बांगालजों सयाबिनजों आरो अनला संगासिनो सनाफोर बिजावजालि जोंहा ज'नो न'नि दिसि नै सनाफोर जोंहा जौ संनानै होख्लायथारबाय ओरै जौ गुफुर अमा दिसि नै लोंग्राफ्राबो नै जोंना अनामिकाया होख्लायथारबाय माबायदि मोनखो बैसागु बोथोराव ओमफ्राय दा जानानै लोंनानै मोसाया होमबा जोंनि गामि बायदि बहा सना गामि दं सोरहानो जोंसो मिथिगौ एसे समायना नुवाखै गय बारि बागान ग्रोम ग्रोम थिखो गय बागानखौ गय बागाना बिराद गोमखा एसे मोजां समायना गामि अयथासार मोजांखा औवाबारि मोनैखाय दिनै फुरा खालामलांसै मोसानो मोनाखैना आगान गाखोनो मोनाखै नालाय दिनैहाय एसे होख्लायनोसै आरो जोंहा मोसानोसै बिब' बिनानाव नै ओरैबो बिजावजालि ज'